खुलुमबाय स्टुडिअ दङ उदांस्रि मोसाहारि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफलबिल दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा 2 जुलाइनिफ्राय जागायनानै 25 जुलाइसिम दख'रानि सिङाव थानाय थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ जथाय सेरफांगुरि गोजौ फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंफुंनो थाखाय दिनै बेखेवनायजों लोगोसे जागायबाय। मख'नो गोनांदि बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंफुंनायाव गुबैयै सानखान्थि, इंराजि आरो गोरलै बिगियान आयदानि सायाव फोरोंथाइ होगोन। लोगोसे दिनैनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि डक्टर बोहैथि बरगयारी आरो गोबां फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे गोलोम बोथोरनि बन्द' समाव जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जे जांख्रिखांनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै मोनथाम आयदा फारियै इंराजि, सानखान्थि आरो बिगियान बे मोनथाम आयदाखौ जोङो फोरोंथाइ होनायनि असिलायै नैबे गोलोम बोथोरनि बन्द' समाव बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ दिनै दख'रानि बेन्दोङाव थानाय सेरफांगुरि गोजौ फरायसालियाव जोङो खुंनाय जाबाय। दा बे मावबादायावनो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गासैबो गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरा बाहागो लादों आरो जोबजासिम बेबायदिनो जोङो बाहागो लागोन बेखौ दख'रा एबसुनि जानानै मिजिं खालामदों, आसा खालामदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिहेथु माहारियारि आफादनि जे केरेक्टार जे माने बेनि मिशन भिजन जोङो बेखौ दिनै हमथानानै बेखौ जोङो दिनै सिगाङाव दोननानै सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेखौ जोंनि रायजो राजाफोरा नुबोगासिनो दङ। आरो सोलोंथाइ बिथिङावथ' जोङो जेब्लानिफ्राय सोलोंथाइ बोसोर फोसावनानै खामानि मावजेनदों सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जोङो 24/7 365 days जोङो माने सिरियास जोंनि फरायसाफोरखौनो लानानै बा जोंनि इयुन जोलैखौनो लानानै जिहेथु जोंनि न'खरनि, जोंनि समाजनि, जोंनि गामिनि, जोंनि देशनि जे भबिसत थांनानै थानाय सिमां मिजिङा जिहेतु सोनारनानै दङ। आरो जोंबो दिनै बर' जाथिया मोनसे जौगाफुनाय जाथि, जों गेरेमसा जाथि हिसाबै दिनै थांनानै थानायनि जे सिमां नुदों बेखायनो जोङो सोलोंथाइखौ नागारनानै जोङो इडुकेसनखौ नागारनानै जोङो माब्लाबाबो गेरेमसा जाथि हिसाबै थांनानै थानो हानाय नङा। बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोजाङै जोंनि इयुन जोलैफोरनो, फरायसाफोरनो बा जोंनि गासैबो थाखोनि सुबुंफोरनो जोङो मोनफ्रोमबो खाबुआव समावनो जोङो फोरमायदों, जोङो बुजायदों। दा बेखायनो दिनैबो जोङो नैबे गोलोम बोथोरनि बन्द' समाव जिहेतु जोंनि फरायसालिया बन्द' थायो आरो फरायसालिया बन्द' थायोब्ला जोंनि फरायसाफोरनि जे सोलोंनाय बा बेवहाय फरायनायनि हुदायाबो जोंनिया बन्द' जागोन। आरो बेसिकेलि बुंनो थाङोब्ला दिनै जोङो जे बर'नि सोलोंथाइ बिथिंखौ नायोब्ला, सोलोंथाइनि मानदान्दाखौ नायोब्ला बेवहाय जोंहा गोबां सोलायनांगौ दङ। दिनै नोंथांमोनाबो गामि ओनसोलाव हाबोबा नायोबा नुगोन जोंनियाव जिहेतु कनसियास बा सांग्रांथिया जोबोद खम। सांग्रांथिया, कनसियासा खमनि थाखायनो दिनै सोलोंथाइया जिहेतु 3, 4 बेबायदि मोनसे बाहागोजों दाजानाय जुदि मोनसे सोलोंथाइया जुदि मोजाङै माने दाजानांगौब्ला बेवहाय जोंनि फरायसानि रल थायो, जोंनि फोरोंगिरि एबा स्कुलनि रल थायो, जोंनि ससाइटिनि रल थायो, जोंनि गारजेननि रल थायो। दा बे मोनब्रै बिथिङावबो जोंहा बबेबा मोनसेया मालाबा एक्टिभ जादोंब्ला बबेबा मोनसेया मालाबा डिएक्टिभ जादों, माब्लाबा जोङो बेवहाय समानै माने गासैबो खामानि मावनो हायैयाव दिनै जोंनि जे सोलोंथाइनि मानदान्दा बर' बिजोंनि जे अबस्था बेयो दिनै माने जौगाफुनायनि मोनसे अबस्थायावनो गैया। बुंनो थाङोबा दासिमबो इनिशियेल मोनसे प्रसेसआवनो दङ बुंबाबो जोङो बुंद्रायनाय जाया। दा बेखायनो बे मोनफ्रोमबो बिथिङा जोंनिया, मोनफ्रोमबो सेला जोंनिया सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय एक्टिभ जानांगोन। बयबो जुदि एक्टिभ जालायोब्लासो जोंनि सोलोंथाइया बा जोंनि फरायसाफोरा बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ बा आथिखालनि जे कम्पिटिटिभ जुग, लेखा फरायनायावनो जा, साख्रि बाख्रि बेलायावनो जा,
गुबुन गुबुन बिथिङावनो जा दिनै मोनफ्रोमबो साइडआव कम्पिटिटिभ जुग बेजों जोङो माने फेर फाथिनो हागोन बेजों जोङो जुजिनो हागोन दा जोंनियाव दिनैबो मोनसे साननाय हनाय सिन्थाधाराया जोंनि न'खरावनो जोंनि समाजावनो दङ जे माने लेखा फरायनानै सोर साबेसेया साख्रि मोन्दों बा लेखा फरायनायनि थांखि नोजोरा सिदा सिदियै सरकारि साख्रि होसोनाय सरकारि साख्रि मोननाय बे जिनिसावनो जोंनि सिन्थाधाराया हाबसोनानै दङ दा बे मेन्टेलिटि बे सिन्थाधाराखौ जोङो सोलायहोनांगोन जों बयबो डिटारमाइन जानांगोन जे जोङो सोलोंथाइखौ मानो नांगौ दिनै जुगा दिनै बुहुमा जेरैबायदि स्पिडआव जौगादों बे जौगानाय बा दावगानाय जुगजों जोङो खारफानो थाखाय जोंनि गासैबो थाखोनि मानसिफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लानो हानांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायोब्ला जोङो सरकारि साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जिउआव जोंहा जुदि सोलोंथाइनि गियाना थायोब्ला सोलोंथाइनि गियानखौ जों जुदि मोजाङै बयबो लानो हायोब्ला माने जिउआव फैनो गोनां जायखिजाया खैफोद आफोद जायखिजाया जेंना जेंसिफोरजों जोङो माने फेर फाथिनो हायो दा दिनै बे जिनिसा जोंनाव गैयिनि थाखायनो गुन गोनां सोलोंथाइया जोंनियावहाय मोजां रोखोमै जोङो लानो हायैनि थाखायनो दिनै जोंनाव माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोराबो दिनै सानफा एफा बारायदों दिनै सुइसाइडनि खोथा गोबां माने फरायसा लाइमोनफोरा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बैसो माने देरफुनाय समावनो दिनै सुइसाइड जानाय माबा माबि जानाय माने मोनफ्रोमबो साइडआव जोंनि समाजारि बिथिङाव सामाजिक साइडआव दिनै जोङो जेंनायानो जेंना बे नुजादों दा बेफोर गासैबो जोंनि लेक अफ इडुकेसन जोंनि माने सोलोंथाइयाव जोङो एसे उन जानायनि थाखायनो जादों होननानै जोंनि सानसुमैफोरा मेलेमजिबिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों मालाबा मेल मिटिंफोराव जोङो बेबायदि बिबुंथि होनायखौ जोङो खोनादों दा बेखायनो जोङो बे साइडआव बयबो सिरियास जानांसिगोन दिनै बबेबा मोनसे आफादा बबेबा मोनसे माने दल संगठना सोलोंथाइ बिथिंनि सायाव सांग्रां खालामनो थाखाय बेबायदि खामानि मावसोमबाल' जोंनि मानसिफ्रा जुदि गुबुनफोरा जुदि जिरायनानै थायोब्ला माखासे सेला जुदि उन्दुनानै थायोब्ला खिन्थु बियो माने सोलायनाया बा जांख्रिखांनाया फैनाय नङा दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो खावलायदों जोंनि गासैबो थाखोनि सुबुंफोरा जायफोरा दिनै एसे सिगाङाव आवगायनो हाबाय गोरों गोरा बेक्तिफोर जोङो जोंनि गामियाव थानाय जोंनि बिमा बिफाफोर जोंनि फरायसाफोर जोंनि इयुन जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव बा इडुकेसन साइडआवहाय एकदमबारे खस्थ' खालामनानै फरायनायावनो जा बा बेवहाय सोलोंथाइयाव लानायाव जायखिजाया रोखोमनि जेंना जेंसिजोंनो माने फेस खालामनांगौआनो जा बेनिफ्राय जोङो माबोरैहाय माने अभारकाम खालामनो हागोन बेनि बागै जोङो बेबायदि उत्साह होनांगौ बा बेखौ जोङो बुजायलायनांगौनि मोनसे बे राइट टाइम नङाब्ला जोङो टु माच लेट जाहैगोन आथिखालनि जे जोंनि सोलोंथाइनि अबस्था बेखौ जोङो बयबो नुबाय बेखायनो जों बुंबाय थादों मोजां थासारि नङा दा बेखौ सोलायहोनो थाखाय जोंनि एबसुआ हागौमानि जों खामानि मावदों आरो बयबो बेबायदिनो खामानि मावनांगोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारस्कपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।